आंबो नायदों मिडियायावहाय मुनमुना जा बाथ्रा बुंदों बे बुंनायनि सायाव बुंनांगौ आंहाबो जथेस्थ' दं होननानै आं सानबाय मानोना मुनमुना जा बाथ्राखौ बुंदों बेनि अपोजिट पिक्सारखौसो आं दिनै रायजो राजानो होनो नागिरदों बिथाङा प्रमद बर'खौ प्रबन्सक होननानै बुंदों प्रबन्सकआ सोर बेखौथ' जों बयबो मिथिखागौ दिनै प्रबन्सकखायनो सासे उन्दै गथ' होननानै गावखौ साननानै लाग्रा मुनमुन ब्रह्मआ दिनै सासे MCLA हिसाबैबो आरो लाइसन अफिसार हिसाबैबो मोननै दरमाबो जागासिनो दङ थारमाने बेबायदि मानसि जाय सासे आइजोआ गभर्नमेन्टखौनो थगायनानै मोननै पेमेन्ट जानो हायो बेफोरबायदि आइजोआ रायजो राजाखौ माबायदि थगायनो हागोन जों बयबो सानना नायनायनि सम मोनसे फैबाय आरो मोनसे बाथ्राखौ जों बुंनो हायो बिनि बिगुमै हाग्रामाया मुनमुन ब्रह्मआ जे होनदों हत्या यज्ञ लीलाया दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTR सरकारावहाय बा BTC हालामावहाय बांसिन जाबाय होनदों आं मोनसे खोथाखौसो बुंनो नागिरदों थांनाय 17 बोसोराव BPFनि दिनाव हाजार जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ पुलिस मिलिटारि लगायनानै हाग्रामाया गावथारहोदोंमोन थामहिनबा BPFनि समावहाय हाजार मानसिफोरा थैनि बानाखौ बोहैनो गोनां जादोंमोन 2 नाम्बाराव जोङो मोनसे बाथ्राखौ बुंनो हायो हाग्रामानि दिनाव ओरैबायदि मोनसे असान्ति सृष्टि जादोंमोन जाय असान्तिनि थाखाय गासैबो जाति जनगोष्ठियानो BTRआव थानाय मोनफ्रोमबो हारि हारिसायानो दिनै सान्थि रायजो जानो हायाखैमोन गिलुं जादोंमोन 2008आव 2012आव 2014आव जेसेबां माने माहारियारि माने थैनि बाना बोहैलायनाय आरो गावजों गाव बिदा फंबायनि थैनि बाना बोहैलायनाय बे दिनाथ' बांसिन माने मेक्सिमाम होनना बुङा जों 100% हाग्रामानि दिनावनो जादों प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दाखालि सासे सिखावखौ आसाम पुलिसा जा इनकाउन्टारनि गेजेरजों सिथारदों बे इनकाउन्टाराव दाय गैयै सासे सुबुङा इनकाउन्टाराव गोग्लैदों बेनि थाखाय जोंबो दुखु फोरमायो खिन्थु बे नङा जे बै समाव हाग्रामानि थोननाय बायदियै बा हाग्रामानि सरकारनि दिनाव मुसलमानजों बर'जों मुसलमानजों आदिबासिजों मुसलमानजों बा बर'जों सैलायै थैनि बाहा बोहैलायनाय बायदि जोंनि दिनाव मालाबाबो जायाखै आरो जों बेखौ मालाबाबो जानो बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मार्च दाननि 22-23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन बाइकफोरखौ लनाव लानो हागोन एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन